हेल' गाइसमोन नै दा गारि सालायनानै आङो माबादि ओंखाम जाफैनांदों लोगोफोर आयै मान्दे एवनाय आरो बेनिफ्राय नै नैबे फान्थाव एम्बु सिफ्लेनाय एकदम ओंखामानो मन'बाबो थाबथायो लोगोफोर जा जानांगौ जाबाय आङो बिदिखौ होमबाबो फाग्लासो मन'बाबो थाङा ओरैबायदि गोरा ओंखारलाय बिराद गोथाव मोनदां लाइफआव था लोगोफोर नै लाबोबाय उदैया जोब्बाय नै बिदिनो अभार जायैनो फाग्लासो जा गोथाव मोनोलै मिरामिसबाबो ओंखायनो खावलायफ्रा मोखांफ्रा गासैबो अरख्लाबजोब्बाय फाग्लासो उदैयाबो थाखा थिंख्लि बादि नै देनांहाय बोरायबा मावनो हायाबा बुफुनानै बेनि थाखाखौ बरन जाबाय थानांगौ फाग्लासो आरो आंना हिन्जावा अननानै नालाय माबादि उन्दुनानै थादों हिन्जावा अनो ओमफ्राय ओंखाम जादों उन्दुनानै थाहैबाय मिरामिसबाबो ओंख्रिया गोथाव संनानै दोनदों मैद्रुजों जि जानो खहाबो हिन्जावासो ओमफ्राय ना बेदर जानो लुबैबावो फाग्लासो आंना आरो आंनि ओंखाम जानाया मानसिफोरनि बादि ओरै एसे जाबाथाय उदै बुंनाय बादि मोना आङो माने ओंखामखौ आङो बुरजा सोनो लुबैयो जों खुगा फुनालायनाय ना बेदरबाबो बिदिनो आंना माने बेदर गोरलैबाथाय जाया बे चाइनानि बादि गिदिर भुटानफोरनि बादि बिदि गोदानानैसो संनांगौ होनबाथाय आंनिसै आरो होमबाबो आं बुरजा जाया लोगोफोर दरफा दरनैल' ओरैनो आंनि बिदि मिरामिसजोंसो गोथाव जाखायो दा साम' लादाया बिराद गिदिर जोंना दा मोनायाव जागोन दा नोंथांमोना नायदो दा साम'खौ खेबना दिन्थिगोन आं दा मोनायाव एवनानै जागोन बिराद गिदिरखा नै बिराद गिदिर लोगोफोर नै बिराद गोथाव जासिगोन नै दाहाय फाग्लासो नै बिराद गिदिरखा नै बावनो फवासेनि बारखाबाय आरो दंबावोसो नै बिराद गिदिर ना आधा केजिनि बारगोनदां नै बेखौ हांजोबनाय नै बिराद गिदिर गिदिर नै
फाग्लासो नै एख'ग्राया नै दा नै बिनि एख'ग्रा फिन लानाया सोरबा सोरबा खाथियाव थांबा उथुमायावसो थब्लं गब्लंलायगोन नै साम' लादाय जा बेनो लोगोफोर बिराद गिदिर गिदिरखा नै फाग्लासो नुफेराखैमोन बिदि गिदिर नै दा जोङो बे मोदोमखौनो जागोन माने नै बिराद गिदिर गिदिरखा फाग्लासो बेदर बादि बेखौहाय बोखारनानै गोदानांगौ बेखौथ' गोदानानै जोङो जागोन नै फाग्लासो गोगोम गिदिर गिदिरखा मेरला दं अनेक दं गिदिर गिदिरथार फाग्लासो माने मेगना मोजां जायो होननायखाय लाबोदां दाख्लै जावनानै लायदों नोंथांमोना नुखाबाय बे भिडिअ हगाराव नै लोगोफोरजों दा बेखौ जागोन आरोना एसे मेगन गिदिर गिदिर जाबावनायनि अब्ला बेनोसै लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ आरो जोबजासिम नायनो थाखाय आंनि गोसो सिंजों बयखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय फैगौ समफोराव बिदिनो फिसा फिसा भिडिअ लाना फैनोसैलाय जोंहा नै उन्दुगारदेवरिया उन्दुनानै ओंखाम जानायखौ माने फैबाय दा बेनोसै ओमफ्राय नै आङो गारि सालायहैफिनसै आरो बेनिफ्राय नै माइ मिलाव लांसै नै